ओंखारबाय माबा दिनथालमेनफ्रा जाबजुबसो सफैबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला अब्ला नैबे समाव जोंनि आलासिफ्रा नोंथांमोन नायनो लुबैनाया दिनै जोंनि गामियावहाय माने सफैबाय दा गोबां रायजो राजाफ्रा फेस टु फेस लोगो मोननो थांगासिनो दङ दे दा माने प्रग्रामाव थांनायनि सिगां नैबेवहाय मोनसे न'खरावहाय दा रेस्ट लानानै दं आरो आवगायलांसिगोन दा नायदो नै लोगो हमदो नै येस गोजोन्थों सार वेलकाम दे मा नामथाय ब्र नोङो हजोंनिनो ने आनन्द दे पाइलट बाबु औ बेनिफ्राय माखासे दंबावो बेखौहाय दिन्थिगोन आरो आं ना दा बे जायगायाव दं नै जोंनि कमिटिनि मानसिफ्राबो रेडि माने टेनसनाव दं आरो एसे मोजाङै मोजां माने मावफुंलांनांगौ नालाय दिनैनि हाबाफारिखौ ओमफ्राय मिनियाबो रेडि दंफैसैनैबो थिगैनो दं दा औ बेबायदि ओमफ्राय जोंनि बिनानाव एक्ट्रिस मनिषा मुसाहारि आरो बिनि लोगोफोरखौ नै लोगो हम दा नायदो नै माने जोंनि बिनानाव एक्ट्रिस मोना नैबे सिङाव दं दे बिनानाव एक्ट्रिस नायदो औ नै ओइ बेलाय माब्रै लामाफ्रा माब्रै बिनानाव लामाफ्राथ' एसे गाज्रि गाज्रिखा एसे नङा मोजाङै गाज्रिखा लासै लासैनो मोजां जागोन औ ओमफ्राय फैफेरथाराखैमोन ओरै फैफेरथाराखैमोन दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरो औ स' बेनो जाबाय नै जोंनि बिनानाव एक्ट्रिस दानि जौगाफुनाय माने मनिषा मुसाहारि माने पारफर्म खालामनो थांगासिनो दं ओमफ्राय लोगोफ्राखौ दे लोगोफ्रा दे मा नाम बेनो जनालि हजोंनिनो ना जनालि औ ओमफ्राय ओरै सासे दंबावो नै मेकआप आर्टिस्ट ना तुलसि औ नाइस होमब्ला नायबावदो नै मेकआपखौ नायबावदो नै औ माने नैबेनि मेकआपखौ नैबे तुलसिया बानायदों ओमफ्राय ओरै जोंना दिब्या ब्रह्म गासै बिसोर साइड डान्सार्स मेकआप आर्टिस्ट औ बे जाहैबाय जोंनि मेन पारफर्मार आरो स' नोंथांमोना दसेल' नेदो माने पारफरमेन्स गासैखौबो फोथारनि हाबाफारिखौ नुसिगोन आरो जोंनि आलासिफोरा बे समाव जाबाय नै जाहोसाबबाय जाबजुबनो थिगैनो दङ ने दे जासाबदो आरो बे दसे समावनो एसे गय जादोंमोन ओमफ्राय दा फोथाराव ओंखारनायसै नै आदा अनिलाबो ओंखारबाय फुरा जेन्टेलमेनाव ओंखारबाय माबा जेन्टेलमेनफ्रा जाबजुबसो जायखिया रायजोनि सिगाङाव माखासे गावनिफ्राय माखासे थांखि दङ दिनैनि गेजेराव दा जोंनि नैबे हालामाव बिराद माने बेरफ्रु होनो हागौ दिनैहाय ना माथो आदा ने नै माखासे फैदो नानि ओमफ्राय नैलाय फैबाय नै दा फोथाराव थांसिगोन पारफरमेन्सनि थाखाय लाय रेडि चलो दा बेफोरबायदि माबायावहाय पाब्लिकनि प्रग्रामावहाय फार्स्ट टाइम नामा आदा नोंसिनाव फार्स्ट टाइम जाहैबाय औ जों खिन्थु जोबोद गोसो जाना दंमोन आंबो गोसो साननाय बावदों नोंथांमोनहा आंखौ फार्स्ट टाइम लेंहरनो थाखाय जोंबो जोबोद मोजां मोनदों आरो आदाखौ मोननायनि थाखाय जोबोद गोजोनदों औ लासै थाबाय नानि लासै थाबाय
जोंनि कमेडियान एक्ट्रेस जे मनिषा सिस्टार मनिषा मुसाहारि बिथांमोना जोंनि लांगोना बेथिनि फुटबल गेम अपेनिंआव बिथांमोना दिनै सफैबाय ब्रादार अनिल कुमार नार्जारि बिथाङा लोगोसे जोंनियाव सफैबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायनानै ला बिथांमोनानो जाहैबाय कमेडियान जोंनि बर' सावथुन मुलुगनि कमेडियान जे एक्टर एक्ट्रेस नायनानै लानो हागोन लोगोफोर दिनैनो मोगथाङाव मुखामुखि नायनानै लाखा लोगोफोर बिथां ब्रादारमोनखौ नङाब्ला आरो जोङो भिडिअफोरावसो नुनो मोनदों ज' लोगोफोर नोंथांमोनखौ ओरैबायदि मुखामुखि नुलांनो मोनगोन बिथांमोनखौ बे समाव जोंनि गाहाय आलासिया माने जोंनि प्लेयार्सफोरजोंहाय माने सिनायथि लानाय आरो उइस खालामनाय हाबाफारि Best of luck. Think of luck. तो सर खेलायाबो जोब्बाय बिनानावमोनाबो बिराद मोजां परफर्म खालायबाय रायजोफ्रा बयबो रंजादों गोजोननाय मोनदों माबायदि मोनखो जायगाया मा बिराद मोजां मोनबाय दादा मोजां ना आरो नोंसिनिसिमबो रोजा रोजा साबायखर अके वेलकाम बेयाव आलासि महरै लेंहरनानै बे नोंथांमोननि जायगानि रायजो राजामोनजों लोगो मोनहोनायनि थाखाय दे हामबायसै आरो उनाव मालाबा फैबावनांगोन दे बिनानाव नै बिसोरबो बिराद मोजां मोसाबाय बिसोरबो नै थांनायसै मेंबायसो नामासै मेंबायना आरो गोजान थांबावनांगौ दे उफाय गैया दे नैबाव एसके बड'ब्लं आरो लाखिबावदों नैबाव मा खालामदों बिलाय थारमाने दाथ' फुटबल खेलाया अपेनिं सेरेमनिया जोबनानै थांबाय नालाय बयबो मोजां मोनो नालाय बयबो फट' लागासिनो दं नै दासिमबो नै दे आं मोनसे लानो आरो मोनसे बावनो दे ला दे थांहो दे आच्छा एक्ट्रिसजों दे जोब्बाय दे नै खेबदो दे एक्ट्रिसजों सोरथो हर दे था दे जाबाय बे हाबानिखौ दांना होबावनांगौ सारसे टाइमानो सर्ट नालाय दे हामबायसै हाबायाव लिंहरबावदो फंबाय दे
बें पार्टिखौ देनां लांनांगौ जों लागौ दे आरो खेबसेबाव फाग्ला गोजालायसै दे आरो आसार थाबावबायलै मालाबा सार दे